আপোনালোকে চাই থাকিব এনজয় কৰিব সিখিৰি নং বিবাৰ বাহাইলালাই হুলালাই বাগুৰুম্বা সিখিৰি নং বিবাৰ বাহাইলালাই হুলালাই বাগুৰুম্বা বিবাৰ বাৰি किजि बाब्रबबाय थायो बे सासे आंखौ भिडिअखौ लानो बावा हेलोगोफोर खुलुमबाय नमस्कार नोंथांमोनखौ आंनि दिनैनि भिडिअआव फिन बरायबा हरनाय थाबाय कम तो हम आज नाचने जाने वाले हैं फिर से संगति पर हमारे शिशु पानी के संगति पर जों मोसाथागोन संगतियाव फुटबल खेला दङ दिननिफ्राय स्टार्ट जागोन अक्ट'बरनि 2 तारिखसिम फाइनेल जाहैगोन होननाय बायदि खोनादों जायखिजाया सहैनानै खोन्थानोसै आं আমি য'ত ডান্স কৰিব যাব ওলাইছোঁ তাত মানে আজি ফুটবল হ'ব সাংঘাতিক তাত নাচিব যাব ওলাইছোঁ আপোনালোকে চাই থাকিব এনজয় কৰিব দিনে গাছিবো পিংকি ৰেড পিংকি পিংকি কি পিংকি কি পিংকি ফালিছা সিম দিলাইছে খোদা जायनो लाय जानो मोनो बेनानै थाब फैनो मोनगोन सेलफि सान्दुंआवसो मोजां नुयोबा साइनाव बोरैदो बिदि कि फैया नों जोंनि टिमनि मानसि नङा हाय मेगनानो नायनो हायाथ' एसे दावखो ओमफ्राय दावखोबा साइनाव हाबनोसै आरो सान्दुंआवसो नालाय जाबाय दे फैदो थाब थाब मेगन नुनो नांला मेगन नुबाथ' कुटुमाखा सिगाङाव फैनो बिदि गैया सिगाङाव थां गोजोनद्राय नामा साइनाव बोरै बायदि नुयो दाखालिबो जेवजा थानायमोन दिनैबो जेवजा थानाय दं कुटुमा नायदो नै जों बेजों जेवजा जेवजा फट' साननानै आं जि आंबो हनै मा काला काला नुजोब्बाय जि आइ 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 सुटिफ्राव जोंना गारियानो जि गोबाव लेटखा गारि नेलागासिनो दिनै पिंकी पिंकी सब पिंकी के दा अन्थाइ बेग लाखाबाय न'आव थांनो साननैसो जाना दंमोन नालाय खानजुंखौबो सोना लायाखै खानजुंखौ बेयाव सोना ला ओमफ्राय इयाव मोनसे सा खानजुं सोखाबाय नामा सो हाथाय बायलाबावसो गारि नेलागासिनो नालाय बिलाय पिंकी रेड पिंकी की पिंकी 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 हेल' पिंकिस हाय बुं 1 2 3 4 हाय पिंकिस सासेल' है जेबो माबा इन्टारेस्ट गैया लुलावलाव लर गग मोजां नुदों जि साइस नुदों आयु नायलाय एफा बिरदावना फैदोंना नोंखौ लादो बुस्थुफोरा गारि फैबाय रेडि रेडि जाजोब्बाय आंनि बिजोङाव दै आंनि जिङाव ओइ सिङाव गाखोनाय सोरबा नोंथा गाखोनो मोनो बेयाव ओमफ्राय नोङो सिङाव खाराखौबो लादो सिगांनिफ्रा आयौ माबा मारै थाङोथाय जाबायना चलाव ड्राइभार बे खेलखौ रमिय नार्जारी सारा होदों थामथि रुंसारि दलेन्द्र नार्जारी गोसोखां जोलुर बादायलायनाय बिथाङा रमिय सारनि बिफामोन दा खेला 16 सेप्तेम्बरनिफ्राय जागायबाय 2 अक्ट'बराव फाइनाल जागोन बल खेलखाय बल सिन्देल गानबोदों होना आंखौ बे कुटुमाया अबाव बाइक बोरायनो अबे बोराय सिनायमोन साइकेलाव दङ आलासिनि जाबगाबाव जाफै साइसथार मा डिजाइन थानो गालाव मा मलाबायो सियारा आखाइ गोनां मोजां हाया आरो दिनै बे गालावालाय एसे फसायामोन गाजाखौ दामा फसायो आं बोरैबा सोर आलासि फैगोन आदा सोर आलासि फैगोन हा सांबुरा आलासि फैगोन आरनाय थांलाय फैलाय आरनाय सोबाय था आबो थागोननि बे
ओमफ्राय फैनायाव ओंखाम जानो लुबैबाय ओंखाम उखैबाय बिराद उदैया गोदौलागासिनो वा गथे ओइ जाद' Deputy Chief Romeo P. Najari Sir, Sarkobo, dose som gosana gaवनि सिनायथिखौ लानो खावलायबाय लोगोसे गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय गासिबो जाबाय एबार खेला स्टार्ट जासिगोन नायनोसै गोसोखावलायसिगोनलाय जोंना नै सासे स्टार्ट जाबाय शिशुपानिजों जयन्तपुर शान्तिपुरनो स्वर्गीय दलेन्द्र नार्जारी देवर देनजार सथुरि ओइ मोजां नायखा हाथाय बायगोनबो बोरैबा वेलफेयर अटोनमास डिपुटी चिफ रोमियो पी नार्जारी देव उपस्थित আছে আৰু লগতে বড় কছাৰী वेलफेयर অটोनमास কাৰ্যবাহী সদস্য শ্ৰীযুত পৰিচয়গিৰি ডাঙৰীয়া উপস্থিত আছে আৰু আমাৰ গোলাঘাট জিলা বড়ো ছাত্ৰ সন্থা বড়ো সাহিত্য সভা আৰু বিভিন্ন দল সংগঠন সন্মানীয় বিষয়ববীয়াসকল উপস্থিত আছে আমি খুব আনন্দিত হৈছো দলেন্দ্ৰ নাৰ্জাৰী আমাৰ
कर्नार जागोन प्रथम कर्नार फार्स्ट कर्नार किक मोनदों जयन्तिपुर फुटबल एकादश प्रथम कर्नार किक पाइছে बल नांगौ माखौ मोसानानै हादों माखौ देखावसिगोन नों मोसावताय दिनिगोन नों मन गोजानाव हाबबाय ओइ गोजौ दाखोबाय ओइ ओइ मा डेन्जार जाखोबाय गल गल हाबबाय ओहो सिख्राव हाबबाय हाबदों नेट नांदोंनो भिडिअ बानायबा साहा होआनो दाना केटलिखौ आलु दोलै मा होनलाय गोदौदो गोदौना लोंलाय दालाय माथो गबाय नोङो भिडिअ लानायाव नै आथिंनिफ्राय मोखांसिम लाबोगोनसो आङो मा हाफ टाइमाव मोसादोंमोन नेसेस डेन्जार सिग्लाबजोबखाबाय बर्तमान खेला जयन्तिपुरा गलनि होबायना ओमफ्राय जोंना सिसुपानिया गलसे गलथाम जाबाय बिसोरो सिसुपानिया गलसे दा बर्तमान जा मोसा साफा आयौ दुगैजोब्बाय दै लुनाव आंना बांसिन लोंबाय नामा एबार बारा लोंमाखै आं बिफां लोंदों सिसुपानि गलसे सोबाव होनलाय नै आंनो खोनायाखै दिगो सारान सब फिल' खोनानाय बिदि होनबासो सोगोन दा दि गोजौसो नांदों बरिया तो लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेसेबां जोबथ'बाय गेमा जोंनि सिसुपानिनि बाथौफुरिया जेनबाय बायदि जों खोनादों माने जयन्तिपुरना गलथाम सोबाय ओमफ्राय जोंनि बे सिसुपानिना गलनै सोनो हाबाय ओमफ्राय नोंथांमोना जुदि आंनि चेनेलाव गोदानब्ला आरो भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला साबस्क्राइब खालामना होदो।